माखौबा बुंनोबा मा बुंनो माने मान फायदो नोंलाय मोसानायखौनो नायबाय थायो मान बायदियावलाय नोंलाय आङो मेथाइ दोंनैसो खनना थांसै मेथाइ दोंनैसो मेथाइल' खनगोन मोसाया मोसानो रोङा ना लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे जोंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै जोङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों दिनैथ' 15 आगस्ट नालाय ओमफ्राय 15 आगस्टनि एसे बेरायनो थांगासिनो आरो जोङो माबायावहाय रायन' इक' रिजर्टआव ओमफ्राय बेयावथ' प्रग्रामबो दङ कालचार प्रग्राम ओमफ्राय आरो कालचार प्रग्राम दंथ' कालचार प्रग्राम ओमफ्राय आरो जोङो माबायावबो थांगोन गलामाखायावबो बिसानि प्रग्राम दं आरो बे 15 आगस्टनि थाखायनो ओमफ्राय जोङो बेयाव दसे बेरायनो थांगोन बेजोंनो लोगोसे नोंथांमोननोबो एसे भिडिअ बानायनानै देखायलांनो नागिरदों आङो प्रग्रामफोरा माबायदि जादों नोंथांमोनाबो एसे नायफालांदो आं नायनायजोंनो लोगोसे ओमफ्राय दायो नै मुथु आरो आं ओमफ्राय जाहा रुपुल होनो दे रुपुल हाय होनोरा बे रुपुलआ थाङा आरो जोंदो बै गामि खाथियावहाय सासे लोगो दङ बिनि बिस्रानाव बियो आलासि जानो थांनो नागिरदों ओमफ्राय जोङो लांफादों आरो बेखौ ओमफ्राय दा फैनायावहाय लाबोफिनसिगोन ओमफ्राय नैबे बे गामियावहाय सासे लोगो लांफाबावगोन मुथुनि बेखौ दा उनाव देखायसिगोन मुथु माखौ बुङो 15 आगस्टनि हेपि इन्डिपेन्डेन्स डे बयनिसिमबो होनदो नै जोंना सासे लोगोआ बेनो हाय होनदोब्रा 15 आगस्टनि माखौ बुङा जोङो सफैबाय लोगोफोर रायन' इक' रिजर्टआवहाय गारिफोराथ' जि दंखायो मानसिफोर फैसोदो नामाथाय ओमफ्राय मानसिफोरखौ नुवाखै आङो सिङाव दङ दां ओमफ्राय बेयाव फैबासो मोनलोङोलै फैदो दा मेथाइखौ नायनाय नङाना जोङो बारा गोबाव थाया दसेल'सो थागोन आं माखौ लोंगोन बेखौ लोंदो लोंजायो नों बारा लोंनाङा नालाय नै सोमखोर दैमारि ओमफ्राय इथिंजाय रिमल दैमारि हाय हाय बोलो माखौबा बुंनोबा मा बुंनो माने मान फायदो नोंलाय मोसानायखौनो नायबाय थायो मान बायदियावलाय नोंलाय आङो मेथाइ दोंनैसो खनना थांसै मेथाइ दोंनैसो मेथाइल' खनगोन मोसाया मोसानो रोङा ना रदि जा सानदो फट' लानो दै नों मिथु लालाय रिमलखौदो आंखौदो बेलाय सोमखोरखौ दङ फाय सोमखोर मारै
classmate lu sande Classmate आं junior ल'सो junior खिन्थु नुनायाव आंखो सिनियरसिन नुयोना दाल फैब्रा खाथियाव मानो स्टुडिय'आव थाबाय थायो लोगो नागिरदो ओइ सोरदो फैदो नोंलाय सोरदो फैदो हारसिं ए जाखांबाय गोमाबा दाय गैया खोनागोन दे नै मादैया आंनि साबसक्राइबारफोर आरो आंनि भिडिअखौ नायबाय थायो ओमफ्राय नै दिनै बेयावहाय रायजो रिजल्टआव लोगो मोननानै आंजों रायज्लायदों ओमफ्राय मादैहाबो इउटुब चेनेल दङनो ओमफ्राय गोजोनथाव फिसा बागाननो बेयावहाय मा होयो भिडिअखौ बिदिनो मैगं गायनाय फुल गायनाय बिदि होयो आरो भिडिअखौ आंबो मोनाखै मोननायालाय चेनेलखौ ओमफ्राय आं दा नागिरनानै साबसक्राइब खालामसिगोन आरो ओमफ्रायो आंनि लोगो नोंथांमोन साबसक्राइबारफोरखौबो एसे आं खावलायहरनोसै मादैनि चेनेलखौबो एसे साबसक्राइब खालामनानै होदो अनलायलायनानै मादैया बाथ्रा बुंदो दे होमबालाय गोजोननाय थाबाय जादो जोङो खाम जाखांबाय ओमफ्राय प्रग्रामानो दाबो जाथ'वाखैमोन दासो जासिगोनदां आरो ओमफ्राय दायो जोङो नायहैनोसै मा नुयो स्टेजावहाय मोसानायफोरबो नुगोन खोमा सिंगारफोरालाय सानैसो फैखाबाय लोगोबो मोनबाय जोङो आरो फैबावगोन नामाथाय दा नायलांसै आरो टेम्परारि रेस्टुरेन्ट होदों आरो ना इयाव ओमफ्राय प्रग्रामा हनै बैयावहाय जादों आरो एसे सान्दुं गोसा बेयावलाय बोरै नायनांगौ जाखो हा बोरै नाहरगोन इखो इमान सान्दुं गोसायाव हा ओइनिफ्राय आया थैखागोलै इमान गोसा सान्दुं जोङो दायो न'आवहाय थांफिनगासिनो रायन' इको रिजर्टनिफ्राय एसे मोनाबाय आरोना ओमफ्रायो माबा बे रायन' इको रिजर्टनिफ्राय जोङो गलामाखायावबो प्रग्राम दङ बेयावबो थांगोन होननानै आङो दहाय खोन्थादोंमोन नालाय ब्लगाव टाइमानो मिलायासै लोगोफोर रायन' इको रिजर्टआ जोंनिफ्राय बिराद गोजान जायो ओमफ्राय थांनायावनो फैनायावनो बेसेबांबा टाइम लाबाय आरो बेयावबो जोङो दसे बेरायबाय ओमफ्राय टाइमानो मिलायासै आरो थांनो हायासै बिनि प्रग्रामखौबो जोङो नुबोआसै होननानैनो बुंनांगोन आरो ओरैनो मोननैसो मोसानायल' नुबाय मालाय मेथाइ खननाय मानायफोरा एसे मोनाबिलिनिफ्रायसो जागोन होननानै बुंदों नालाय ओमफ्राय जोंबो नेबाय थानो हाला होननानै दायो न' फारसेसो थांगासिनो आरो नोंथांमोननो आं बुंनाय बायदि भिडिअआवहाय देखायनो हायासै आंबो नुवासै नोंथांमोननोबो देखायनो हायासै आरो माथो खालामनो लोगोफोर टाइम मिलायाबालाय आरो जायफोरा दिनैनि बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैगोन मुथु माखौबा बुंनो जे बुंथ'ला आं दहायनो बुंखाबाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय बाय